खुलुमबाय दिनै 7 मे 2024 मंगलबार मेघालयानि इस्टार्न वेस्ट खासी हिल्सआव सानै दुथांफोरा सासे 18 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजानायनि जाहोनाव लकेलनि मानसिफोरजों बुजानानै बुथारजादों। जेब्ला हिनजावसाया नखराव हारसिं दंमोन अब्लानो सानै दुथांफोरा गोबौ हाथियार देखायनानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। उनाव हिनजावसाया हेफाजाबनि थाखाय होसिख्रावनायाव साखाथिनि मानसिफोरा थांनानै सानैबो दायनिगिरिफोरखौ हमो आरो हमनानै रायजोनि कमिउनिटि हलाव लांनानै बुदोंमोन आरो बुबाय थानायाव पुलिसआ स्पटआव थांनानै रैखा खालामनो नाजादोंमोन आरो रैखा खालामनानै हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय सानैबो थैबाय। बुथारजानाय दुथांफोरनि मुङा जाबाय मिलार कुर्बान 32 बोसोर बैसोनि आरो हारमेन्द्र कार्कियालां 50 बोसोर बैसोनि आरो बे जाथाया इस्टार्न वेस्ट खासी जिल्लानि सिङाव थानाय नंक्लेआव जादोंमोन। केरलानि क'चिआव सासे सिख्लाया जाय सिख्लाया जुलि जायालासिनो गथ' जोनोम होदोंमोन, बियो गावनि गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैखौ बिल्डिं सानिफ्राय लामायाव गारहरनायनि उनाव पुलिसजों हमजादों। सिख्लाया गावनि गथ' गोरलैखौ जोनोम होखांनानै बुथारखांनायनि उनाव गथ'नि गोथै सह'खौ प्लास्टिकनि बेगआव मेरायनानै बिल्डिं सानिफ्राय गारहरदोंमोन आरो बियो जुलि जायालासिनो सोमोन्दो लाखिनानै गथ'खौ बाथरुम सिङाव जोनोम होखुमादोंमोन आरो बे जाथायखौ खालामदोंमोन। गुवाहाटी पुलिसआ गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगाफोराव आरो गोबां जायगाफोराव बेग सिख'नाय, रां लुथिनाय आरो बायदि बायदि सिखाव खालामग्रा गासै 4 सेंग्रा आरो सासे आइजोखौ एरेस्ट खालामबाय। हमजानायफोरनि मुङा जाबाय रूपम आली, राहुल चन्द्रधर, दीपक बर्मन, निशा बर्मन आरो राहुल दास। छत्तीसगढ़आव सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ बिदाजों मबाइल दांबाय थानायनि रायजानायनि जाहोनाव गावनि बिदाखौनो रुवाजों गाग्लोबना बुथारदों। बिनानावआ बिदानि मबाइलखौ लानानै गुबुन हौवाफोरजों फन रायलायबाय थायोमोन, बेनिखायनो बिदाया बेखौ फन लानायखौ हेंथा होदोंमोन, नाथाय बेनि उनावनो न'आव जेब्ला बिदाया हारसिं दंमोन बेहायनो बे जाथायखौ खालामदों आरो जाथायखौ खालामजानाय बिदाया 18 बोसोर बैसोनिमोन। इउपिपिएलनि मावथिफोरा बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मनि न'आव अन्थाइ खुबैदों होननानै प्रहलाद ब्रह्मआ दाय जाबसिननायनि सायाव इउपिपिएलनिफ्राय खेंफोरथि होदों। मोनायाव जिहेतु प्रहलाद ब्रह्म बिथाङा गावनाव जि मोनसे घटना जादोंनो बे घटनाखौ लानानै इउपिपिएल दोलोखौ इउपिपिएल हान्जाखौ अर्थात एनडिए जि पार्टिखौ बिथांमोना सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोना थोंजोङै जोंखौनो बुंदों जे इउपिपिएलआनो खालायदों बा एनडिएनि बेक्तिफ्रानो बेखौ खालायदों बे दुर्घटनाखौ होननानै बिथांमोना अन्थाइ खुबैदों, बेबायदिनो थिं गब्लंदों, खोरखि बायदों होननानै बुंदों। दा बे बाथ्राखौ लानानै जों दिनै नोंथांमोननि सायाव क्लियारिफिकेसन होनो सानदों। मानोना इउपिपिएल दोलोआ अर्थात एनडिए मालाबाबो बेबायदि जोङो गाज्रि मोनसे बेबायदि हाबाफोरखौ जों मावा आरो बेखौ मोजाङै मिथिनाया मोजां। मानोना प्रहलाद ब्रह्म बिथाङा गोबां बेबायदि देग्लाय नुनायाव बिथाङा मिथिं दावथिं खालायनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव हाग्रामा सारनिफ्राय बिथाङा एडभान्टेजखौ मोनाखैमोन। दा बिथाङा बे एडभान्टेजखौ मोननो थाखाय बिथाङा मैया गावखौ हयथ' बिथांमोननि पलिसि बियो आरो बिथांमोननि प्रि प्लान पलिसि बियो, बिथांमोना बेखौ लानानै गावसिनि बेक्तिफ्रानो बिथांमोना अन्थाइ खुबैनानै थिं खुबैनानै सिकित्सा खालायनानै आरो बे ब्लेमखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ हान्जाया खालायदों होननानै जोंनि एनडिएनि हान्जाखौ खालायदों होननानै बिथांमोना सोंखारिदों। दा बे सोंखारिनायनिफ्राय बिथांनि बाथ्रानिफ्राय जि रावफोरा ओंखारदों बेयो जुक्तिहीन, ओंथि गैयै बाथ्रा होननानै जों सानो। मानोना इउपिपिएल दोलोआ जेब्लायबो सान्ति प्रिय मोनसे पार्टि, जों जेब्लायबो जों सान्तिखौ लुबैयो आरो जोङो जेब्लायबो बे क'क्राझार ओनसोलाव जोङो जेब्लायबो पिसखौ जों लुबैयो। नोंथांमोना नुदों देग्लाय बे इलेक्सनाव गोबां सान्ति परिबेस जादों, जोंनि गेजेराव बुलाय सुलाय जायाखै, जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जायाखै, जोंनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ नोंथांमोना नुनो मोनाखै। नोंथांमोना गोबां जायगाफ्राव थांदों, सान्ति प्रिययै मिथिं बाथां जानायखौ नुदों। मालाबाबो नोंथांमोना जोंनि मानसिफोरा आक्रमण खालायदों नोंथांमोना मालाबाबो खोन्थानो हाया। गतिके मैयानि जि घटनाखौ बिथाङा हरनि 10टायाव गावनि न'आव फैनानै आक्रमण खालायदों होननानै जि बाथ्राखौ बुंदों, बे बाथ्रायाथ' एकदम जुक्तिहीन। आरो जुदि प्रुफ दङब्ला बिथाङा जोंनो खोन्थादों
आरो बिथाङा जुदि खोन्थादों जे फुटेज दङब्ला खोन्था भिडिअ फुटेज दङब्ला मानोना बिथाङा थोंजोङै इउपिपिएलखौ सोंखारिनानै बेबायदि बाथ्रा बुंबाय थानाय नङा आरो मोनसे पेजआबो बुंदों जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ गाज्रि गाज्रि रावजों बाहायदों बिथांमोना मानोना गसाइगावनि जिथु बे प्रहलाद ब्रह्मनि घटनाखौ लानानै बिथांमोना जोंनि प्रमद बर' सारखौ गाज्रि राव बाहायदों बिथांमोना जुक्तिहीन बाथ्राखौ मोजां मिथिया गारा हसिया गारा आरो बिथांमोना बुंदों जे इउपिपिएलआ गुन्दा फिदों बे गुन्दा फिनायफोरखौ माने आक्रमण खालामहैदों होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों खिन्थु बे बाथ्रा बुंनायनि खुनु बिथांमोना जुक्तिहीन गैया जि बाथ्राखौ बिथांमोना मोजाङै मिथिया प्रहलाद बिथाङा दं होनना बुंदों बिथाङा न'आवनो गैयामोन नुवाखैनो बे नुवागारा बिथाङा बोरै बुंखो जे इउपिपिएलआ बे बुस्थुखौ आक्रमण खालामदों होननानै दा ओंखायनो रायजोफोर दिनै बिपिएफआ जेननाया खाथां आरो बेखौ नुनानैनो बिथांमोना मा खालायगोन मा खालाया बिथांमोना प्लान पलिसि खालायनानै थांनाय मोनायाव प्रहलाद ब्रह्मआ गावखौ क्रेडिट मोननो थाखाय प्रहलादआ गावखौ गोजौआव मोनसे मर्यादा मोननो थाखाय हाग्रामा सारनि खाथियाव माने गावखौ राइट हेन्ड माने गावखौ एकदम बिथांजों माने एकदम क्ल'ज हिसाबै दिन्थिनो थाखाय बिथाङा बे प्लान पलिसिखौ खालायदों होननानै जों सानो आरो बियो खुनु पयदे जोंनि दोलोनिफ्राय बेबायदि जों मावाखै आरो मावनायबो नङा आरो जिबनावबो जों मावनाय नङा मानोना जों जेब्लायबो बिटिसिखौ थांनाय बिटिआर एकर्डनि सुक्तिनि दिननिफ्रायनो जोंनि बिटिआर ओनसोल क'क्राझार ओनसोलखौ जोङो सान्ति प्रिय भाबै जोङो सामलायबोबाय थादों जोंनि दिनै प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार बे सरकारा रावजोंबो दाङाबाजि खालायाजासे सान्ति प्रिययै दिनै क'क्राझाराव जोङो सान हर जोङो खामानि मावनो हादों जोङो थांलाय फैलाय खालामनो हादों मोनसे समाव जों बेबायदि थांनो हायामोन आरो बिथांमोना थांनाय समफ्रावबो गोबां बेबायदि घटनाफोरखौ खालायबोदों थांनाय इलेक्सनफ्राव नाथाय ब्लेमा जोंखौ होयो खिन्थु जोंनि आखल आखुफ्रा मालाबाबो बिदि नङा जोंनि टिमा मालाबा बेफोरखौ साना मानोना जोंनि पार्टिनिफ्राय जों जेब्लायबो सिन्था मोजाङै सिन्था सरथा खालायो ओंखायनो आं सानो जे दिनैनि दिनाव प्रहलाद बिथाङा जिहेतु माने बहुद माने गाहायाव थाबाय बिथाङा दिनै गावखौ बिपिएफआव मोनसे नाम खालायफिननो थाखाय गावखौ सासे नेता खालायफिननो थाखाय बिथाङा मोनसे खामानिखौ सिं मावबाय थादों दा ओंखायनो आं सानो बियो डाइरेक्टयै जों बुङो जे बे प्रहलाद बिथांनिनो बे पलिसि होननानै जों सानो प्रहलाद माने ब्रह्म बिथाङा अलरेडि पलिसि खालायना दोनखादों जे नोंथांमोना रेडि खालाय बिनि उनाव बिथांमोना माने बे नैबे घटनाखौ बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोखौ जोंनि एनडिए दोलोखौ बिथांमोना ब्लेम खालायनायखौ माने ब्लेम खालायनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ जानगारनांगौ आरो बे बाथ्राखौ आं बेखौनो खावलायदों फैगोन 7 तारिखआव जोंहा मा होनदों 1 नं क'क्राझार लकसभायाव मा होनदों 3rd फेजनि थाखाय जोंनाव माने एमपि इलेक्सन जानो थांगासिनो दङ दा बे एमपि इलेक्सनाव जाहाथे गासैबो रायजो राजाया जाहाथे रावबो खस्थ' मोना जासे बुलाय सुलाय जाया जासे जाहाथे सान्ति प्रियै जाहाथे भट होनो हायो आं बेखौसो बयखौबो खावलायदों जाहाथे बयबो गावनि गोसोखौ लानानै गावनि मोन्थाइफोरखौ लानानै गाव जि केन्डिडेटखौ चयस खालायदों पसन्द खालायदों जाहाथे बिथांमोना सान्ति प्रिय भाबै जाहाथे भट होफैनो हायो जों बेखौसो जोङो गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायदों सोरनिबा बुंनाय सोरनिबा ब्लेम खालायनायाव नोंथांमोना खोनासंनांगौ दरकार गैया मानोना बिथांमोना अनेक एलिगेसना लाबोबाय थायो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि